लोगोफोर वेलकाम माय इउटुब चेनेल आसा खालाम बयबो मोजाङै दं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो जों गणेश मन्दिराव थांनो नागिरदों लोगोफोर बगदलायावसो थांनो लुगैदोंमोन आरोना नाथाय टाइमखौनो मोनासै माथो खालामनो माने बगदलायाव दा बांद्राय गिदिर होआ आरोना मेला सेला लाबोआ फेब्रुवारियाव बिराद गिदिर जायो आरोना मेला सेला लाबोयो लोगोफोर ओमफ्राय दा जन्मदिनाव बोसोर होयो आरोना लोगोफोर लांगिन टाउनाव फार्स्ट टाइम होदों दे गणेश फुजाखौ आरोना आसा खालामो बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नोंसोरबो आंजों लोगोसे थाफाबानो जाबाय लोगोफोर आं भिडिअखौ आरोना बिजाननिफ्रायनो स्टार्ट खालामलांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर नोंसोरबो आंजों लोगोसे थाफाबाय थादो लोगोफोर सरि दे आं फार्स्टआवनो बुंनो बावदों दिनैनि भिडिअआ बांद्राय इन्ट्रेस्ट जानाय नङा आरोना लोगोफोर नै मोनाबायबो आरोना 10:30 जाबाय जों ओमफ्राय माने आं फुङावबो टाइम मोनासै थांनो नै बोथोरा माबायदि जादों ओमफ्राय दा मोनाबाबो दसे थांना फैनोसै होननो सानबाय आरोना लोगोफोर नायलांबाय था आरोना जोबजासिम अखाबो हादों फाइनालि लोगोफोरजों लांहिन टाउन मोनहैना माने एसे मोनाबाय नालाय इथिंना मोनाबाय नालाय मानसिफ्राबो बन्द' जाजोब्बाय आरोना दखानफोरा एसे करनानि थाब बन्द' खालामो खोमा फाइनालि लोगोफोरजों मोनफैबाय आरोना दायो माने मानसिफोर एसे खम जादों आरोना अखाबो हादोंमोन नालाय एसे मोनाबायमोन नालाय मानसिफ्रा खम जादों दहाय मानसि जादोंमोन खोमा आरोना नोंसा मोजां बानायदों बेनो आरोना गणेश फुजाया लोगोफोर दा समायना बानायखादों फार्स्ट टाइम लांगिन टाउनाव जादों बे लोगोफोर गणेश फुजा नैबे लोगोफोर कार्बि आंलं लांगिन टाउना बेनो आरोना लोगोफोर दायो गोदान जाजोबसिगोन आरोना बेखौ सिफायजोब्बाय माने गोदान बानायसिगोन आरोना लोगोफोर बेहायनो बाजार माने दखान सखान दंमोन आरोना बेहाय लोगोफोर आंबाबो देखायजोबनो हानाय नंला आरोना लोगोफोर मालाबा देखायसिगोन आरोना आङो लांगिन टाउनखौ आरोना स' दिनै मोनाबायमोन ना लोगोफोर नै आंनो नांलाजोबबाय हाथाइमानि दायो जोङो